दा जिहेतु बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ जोंनि जाखां बिदिन्था बड'लेण्ड ओनसोलनि बिथांमोना जाखां बिदिन्था आरो UPPLआ जाहैबाय जाफु आरो इयुन बिदिन्था। बे BPF हान्जाखौ गाबथाथारनानै गंबासो खुन्थियाल' लाखिदोंमोन, जेरै न'नि खुन्थियाया बायग्रबलाङोबा न'आनो बायलाङो, बेबायदि जानानै दं BPF। BPFनि न'आ हाउस अफ कार्ड, नङा होमबा, ताजनि न' बायदि बिथांमोना गोग्लैगासिनो दं, हाउस अफ कार्ड बायदि गोग्लैगासिनो दं। मुसलपुर समस्थिनि जोंनि इउथ BPFनि गोबां दैदेनगिरिफोर दिनैहाय जोंनि UPPL हान्जानि सान्थौ सानस्रिखौ मोजां मोननानै बिथांमोना दिनै जोंजों सामिल जाफैदों। जों बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय बरायनानै लादों आरो दिनैहाय जोङो ज' जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौ सेबा खालामलांनो होननानै जों दिनै सदबांसा लादों आरो जोङो इयुनाव बेबायदिनो ज' बिथांमोना जिहेतु दिनै BPFनिफ्राय UPPL जाफैबाय, जोङो ज'यैनो जोंनि बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाखौहाय सेबा खालामलांनो आरो जोंनि ओनसोलनि सर्बांगिन उन्नयननि थाखाय खामानि मावलांनो थाखाय दिनै जोङो सदबांसा लादों। बिथांमोना गावसोरनो गोसो जानानै फैदों? बिथांमोना गावसोरनो फैदों, गावसोर जोंनि हान्जाखौहाय एप्रच खालामदों। जोंनि मुसलपुर बियाबनि मानगोनां EM राकेश ब्रह्म बिथांमोना एप्रच खालामनानै बेहाय फैदों। जोंनि UPPLनि मिरु मावख'आव बिथांमोना जइन जाफैदों। बेखौ जोङो जोबोद मोजां मोनदों। आं दाखालिनिफ्रायनो बुंबाय थादों, जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव मोनसे बार बारदों। बे बारानो जाहैबाय गोबां हान्जानिफ्राय, गुबुन हान्जाफोरनिफ्राय जोंनि UPPLआवहाय जइन जानायनि मोनसे बार। दा बे बारजों मानसिफ्रा लासैनो बुग्लेम जानानै जोंनि UPPL हान्जायाव बयबो जइन जागासिनो दङ। आङो सिगांनिफ्रायनो बुंबोबाय थागासिनो दङ जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलावहाय फैगोन गोबां बोसोरसिम, 20-25 बोसोरसिम मोननैल' हान्जाया बेवहाय रेलेभेन्स थागोन। गिबियावनो जोंहा इउनाइटेड पिपल्स पार्टि लिबारेल, नैथियाव जाहैबाय जोंहा बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट। दा जिहेतु बड'लेण्ड पिपल्स फ्रन्टआ जोंनि जाखां बिदिन्था बड'लेण्ड ओनसोलनि बिथांमोना जाखां बिदिन्था आरो UPPLआ जाहैबाय जाफु आरो इयुन बिदिन्था। गतिके दिनै नोंथांमोना नुदों, जाफु बिदिन्थाखायनो बयबो जोंनि UPPL हान्जायावहाय जइन जाफैदों आरो UPPLआनो इयुन बिदिन्थाबो जानानै थाबाय थागोन। जोङो BPF हान्जायाव बा BPF हान्जाखौ जोङो साथाम साब्रैसो बा साबासो मानसिखौ दादों होननानै जों मिथिगौ। बे BPF हान्जाखौ गाबथाथारनानै गंबासो खुन्थियाल' लाखिदोंमोन, जेरै न'नि खुन्थियाया बायग्रबलाङोबा न'आनो बायलाङो, बेबायदि जानानै दं BPFआ। जों BPF होनोबा हाग्रामा महिलारि, BPF होनोबा खाम्फा बरगयारि, BPF होनोबा चन्दन ब्रह्म, BPF होनोबा हितेश बसुमतारिखौ जों मिथियोमोन। दा बिनि गेजेराव हितेश बसुमतारि, चन्दन ब्रह्म, खाम्फा बरगयारि बिथांमोना UPPLआव फैबाय। दा थंब्रै थंबा खुन्थियानि गेजेराव जुदि थंब्रै खुन्थियायानो जुदि बायग्रबनानै UPPLआव फैबायबा, होमबा थंसेल' खुन्थियाजोंथ' न'खौ लाखिनो हाया। गतिके BPFनि न'आ हाउस अफ कार्ड, नङा होमबा, ताजनि न' बायदि बिथांमोना गोग्लैगासिनो दं, दा हाउस अफ कार्ड बायदि गोग्लैगासिनो दं। जोंनि हाग्रामा महिलारि सारनि अट'क्रेटिक लिडारशिप, बिथाङा मोनसे गणतान्त्रिक प्रक्रियाखौ बिसास खालामा, सुबुं दाराखान्थिखौ बिथाङा फोथाया, गाव राजा बायदि दैदेननो नागिरो। जोंनि हादोरा जाबाय सुबुं दारा हादोर। जोंनि राजखान्थि हान्जाफ्राबो सुबुं दाराखान्थिजोंनो सोलिनांगौनि मोनसे खान्थिजों सोलिनांगौनि जोंनाव नियम दङ। जोंनि UPPLआव नुगोन जोङो सुबुं दाराखान्थिजों सोलियो। बावहाय खुनु सासे दैदेनगिरिनि अट'क्रेटिक लिडारशिपआ बेयाव सोलिया। हारसिङै रावबो डिसिसन लानो हाया। बेयाव डिसिसन लानांगौब्ला जोंना UG ब्रह्म सारनाव सोंनांगोन, डिसिसन लानांगौबा रोनगोरा नार्जारि सारजों सावरायनांगोन, गबिन्द बसुमतारि सारजों सावरायनांगोन, जोंना फेरेंगा बिथांजों सावरायनांगोन, सावरायग्राजों सावरायनांगोन। बेबायदिनो गोबां जोंनि सोरबा सन्जय सरगियाजों सावरायलायनांगोन, प्रमद बर' सारजों सावरायनांगोन। जों बयबो ज' जानानैसो कालेक्टिभ डिसिसन UPPLआव लायो, एगेन्स्ट दि कनसेप्ट अफ BPF, जेराव सासे मानसियानो डिसिसन लाजोबो। बे जाहैबाय हाग्रामा महिलारि। मोजां जादों गाज्रि जादों बिजों बाथ्रा गैया, जों खोनादों। जोंनो दा जायफोर दैदेनगिरिफ्रा BPFनिफ्राय जोंनाव फैदों बिथांमोना खोन्थादों जे खुनु बाथ्राखौनो बुंनो होआ, गावनो हारसिं डिसिसन लाजोबो, गावनो हारसिङै सानजोबो आरो बिथाङा खुनु एक्सेस गैया। खुनु सेन्ट्रेल लिडार, डिस्ट्रिक्ट लिडार, हाग्रामा महिलारिखौ लोगो हमनो हानाय गोहो गैया आरो बिथांजों बाथ्रा सावरायहैलायनायनि खुनु गोहो गैया, साजेसन फिडबेक होनो हानायनि खुनु स्कपआनो गैया। खिन्थु जोंनाव फुंनि 2टायावबाबो नोंथांमोना प्रमद बर' सारनि न'आव थांनानै दरजा बुनानै बिथांनि रुमाव हाबनानै बिथांनो साजेसनबो होनो हायो, बिथांजों साहाबो लोंनो हायो। UG ब्रह्म सारनि गेटआ माब्लाबाबो बन्द' जाया।
गबिन्द बसुमतारी सारनि दरजाया माब्लाबाबो बन्द जाया, रोनगोरा नार्जारी सारना माब्लाबाबो बन्द जाया। जोंफोरबायदिनि न'आथ' माने 24/7 खुला। एनि टाइम हाबनानै जों सावरायनो हायो, रायलायनो हायो, साजेसन होनो हायो, फिडबेक होनो हायो। रायजोनि मोजांनि थाखाय जों खामानि मावलांनो सतबांसा लालायनो हायो। Bpfआ